बाजारावहाय ना एलेंगा बरिया बरियाल' ओंखारदों नै जानो बरियाथार। ओइ दा कि बाजार फैरे চাপাগুড়ি চাপাগুড়ি কাইবা কাইবা তাতে ই আছে না আচ্ছা রোমাউরি কাইবা এনেকে চাপাগুড়ি সব সবজি পাওয়া যায় তাতে কি লাগে আপনার আমার আমার লোকেলতহে বেশি নাপায় না আবো কি লাগে খটফরা আহে বৰপেটা হাউলিৰ পৰাও আহে চাপৰৰ পৰা মাছ আহে চাপৰ পৰাও আহে কি কয় আৰু এইফালে হৰিপানী আচ্ছা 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 আপোনাৰ ঘৰ ক'ত আছিলে হাগ্ৰামা ব্ৰিজ আচ্ছা তেনেহ'লেতো ধুনীয়া বস্তু পোৱা যায় চাপাগুৰি बाजाराव दसे बेरायलाबायदोंलै दा नायलांनो हागोन आं मा दं मा गैया देखायलांनोसै औ इडिट खालामनो बानानै आं एसे लाइभसो होबायलै लोगोफोर फुख्रिनि ना जाहैबाय बेलाय नै चापागुरि बाजाराव ओरैबायदि गिदिर जाखायो बाजारा माने आं एसे देखायलाबायनोसै दसे बेदराबो नै अयथासार मा खालामनो गोसो आं बोरमाखौ सोंनोसैलै बेसेबां केजि এটা কি মাছ গো হ্যাঁ কই কিমান কেজি আরে পোয়া কিমান 100 বাহ नायलाबायनो आं नै मा ना जानो गोसो मोनजोबो नै आयु नै बोथिया गोजा नै आयु बरियाथार हाब बेसेबां पवायलाय आब' ना बोथिया बेसेबां 120 थाखा ने बे नास्रायालाय 60 थाखा ए 60 थाखा हाब मा नांगौ मोनजोबो नै बेयाव बाजाराव ओमफ्राय आयु बेलाय मा बुस्थु बेलाय सिंगि गोजा बेसेबां केजि आब' 120 थाखा मोनसै आय सिंगिया 120 थाखाल' नै पवायाव औ पवायावहाय थारखायो नै मैखुन थाखायनाया बाहायदों ना बेदरफ्रा फुरा मोनजोबो दामा खार बोरमा ओइ खयथा ছাগলি যায় 3টা 4টা না কেজি কিমান কৰি 600 ए ओइ फेथा खायबा लैसे किबा किबिथा बिबु बिबु किमान কৰি देगला ना केजि सिस्टेम बेसाय ना कि केजि 120 टाका केजि माने बोरमा बिबुआ 120 टाकाल' केजि आरो मालाबा सेरब्रैसो लांनानै जानो बालायनाय जाहैनांसिगोन अयथासार नै बेयावबो माब्रै नांबाय नै আপনার 4টা ও মাথাটা কি দামত বেচায় মাথাটা কি দামত বেচায় 150 200 120 100 যেনেকা মাথা তেনেকা দাম মানে চাই ফেলাই না দামত বহুত দামত দিছে दा बोरमाफ्रा बहुत नाङो आरो नै ओमफ्राय नै लकेलबो मोनो दे लकेल दाउ ओइ आदा लकेल दाउआलाय बेसेबांथो लकेल दाउआ बेसेबां केजियाव 400 गोदानानैबो हरो गोदानानैबो हरो बबावथो न'आलाय हास्रावबारि ए ओमफ्राय बेलाय रोङा नोंबो गोरों गोदानानै फानदों आरो नै आथिंफ्रा बजा बजा खोद बहुद नाङोलै बयलार बेदर मा बेदर एसे मैगंखौ देखायनोसैलै नायलांबाय थानो हागोन लोगोफोर बेनिफ्राय क'क्राझार थांसिगोन आङो ने आलु नतुन की दाम गो हाँ 40 टाका अच्छा मैगंफ्रा जोगोनारफ्रा नै बेसेबां जानो
लांथं हाय दिनै बुन्दु मा ओंख्रि लाखो लाथ'वाखैलै नै एसे माबालाबायदोंसो आं दे इसुमै ब्रह्म हाय होनदों नै एसे आं सापागुरिनि बाजारावसो दसे गिदिंगासिनो दे ओमफ्राय आं भिडिअ खालामनो बानायखाय एसे लाइभ थादों आंजों लोगोसे नायफानो आरोना मा मोनो मा मोना सापागुरि बाजाराव जिबौबो फानो नै खुसिया अयथासार मैगं थाइगं मोनो मोजां ओमफ्राय नै ओरैहाय मा मोनो आसाम ट्रेक्टर अमा बेदर नै फुरा अमा बेदर मोनो ओरैहाय फ्राय जोंनि बर'फ्रानो फानो आरो दा बेसेबां केजि ओरैलाय 350 अमा बेदरा 350 आरो जा गिदिर फुथारखायो नै जोब्बायानो मथा मथि आयो हांनानै जानो बरियाल' नै एखे बड' ब्लक आदा मा जाखो बे सासे ना आफालासि माने आं बुजियाखै कमेन्ट खालामफिनलाय एखे बड' ब्लक आदा मा नेम जाखो बे सासे ना सोर सासेयाबा कमेन्ट खालामफिनलाय जाबाय बे सासेनि नामखौ होनदों बबे सासे नारा फंबाय लाइभआव नुनाय ना मानाय ना बेलेग केमेराखौ आं मोखांजों लाबोनोसैलाय दे एकदम हाद्रिया लाजाखानो फाग्लासो गोलोमलाजोबनाय एसे दसे थाबायलाबायसिगोन ओमफ्राय आं बेलेगाव थांसिगोन आरोना लाइभआव नोंसिनि लाइभआव दं आरो जानोलै लाइभआवबा सोर थानानै दङ आंथ' बारा नुजोबलाय लाङाखैना थारमाने आं कमेन्टखौनो नायखायाखै आरोना नोंसिजोंसो बायदिसिना देखायगासिनो आङो मैगं थाइगं फाननाय आरोना नायलांनो हागोन आङो नै केमेराखौ हरै हरफिननोसै दे दा मैगं जि बरिया मैगं मोनो नै ओइ नुथुन आलु किमान 50 थाखा आलु गोदान ओंखारबाय नो कबि दं ओरै बायदिसिना आरो जोंनि गोजा जोंनि बर'फोर गोजा आरो लाफा मैगं मा मैगं ओमफ्राय नै नायदो नै अमा बेदर गोरान फेमस नार्जारि हेल' आदा औलै फंबाय आं सापागुरियावसो दङ दे माबायाव बाजार जोंनि मैगं थाइगं बाजार आरोना जों अमा बेदर गोराननिफ्राय लानानै मोनजोबो नै मा नांगौ लावथं हाय होनदों नै आं माने लाइभखौ बारा फरायनो माबा गैया दे थेवबो आं एसे फरायलांनोसै दसे थानोसै नै जा बरिया मोनो नै जोगोनारफ्रा सापागुरियावसो बिदियालाय बेसेबां आब' जोगोनारफ्रा बे जोगोनारफ्रालाय बेसेबांथो ए आब' बिदिया मोजांथार नै थास' खिलि मोनजागोन ओमफ्राय बिदि मोनजागोन नै माबा मा होनोमोनलाय दिंखिया मोनजागोन
फानलु ना गोराना नै बरिया बुस्थुआ लांदो बोथिया गोरान एम्फौ लाथा बेबायदि एम्फौ लाथायालाय बेसेबां आब' 100 थाखा फवा नै बरिया दं बेबो रुनानै बाथोन देजाबा बरियाथार दुन्दिया गोरलैजों दा बहुद गुवार आरो मैगं बाजारा जि नांगौ बेखौनो मोनजोबनाय जायो सान्त बर' हाय होनदों नै एसे जास्ट लाइभआव थादों आरोना दसे आङो बेयावबो दंनाय मैगङा मोजांथार जानो मैथा बिजौखौ होदो गोरलैखौ होदो फाजा एवनाया बरियाथार ओमफ्राय नै था गान्दा लाफा मैगंफ्रा नै लकेल गोजाथार मोजांनो सुस्र'नानै लाबोदो नै आब'मोना फानबाय था सुमलिबो मोनगोन नै जोखावजोबखायो आस्सा ना गोरान होदो जादो टमेट' थाइनै थाइथाम होनानै मैथा फिथाइफोर होनानै आब' गोथावथार जानो लाफाबो नै बहुद दं लकेल गोजा फुनानै लाबोखादों सोर बे फानलुखौ जानो हायो थाइनैख्लाय कमेन्ट खालाम आंथ' मैथाजों नाजोंबा बेखौ थाइथामसोख्लाय जायो आरोना फानलु सिब्र' ना मा होनो ओमफ्राय बेलेग ओंख्रिजोंबो हाया माने बेना अर खामथाबनाय बायदिसोखा नालाय आलौनायानो साहा दखान मैगं दखान आलु गोरलैबो फानदों बे मा बुस्थु बेलाय आब' ए खारैसो अ आस्सा दे ओमफ्राय नैबे जाहैबाय ड्रागन केजि बेसेबां आब' 300 न'आव गायनायखा ने आं बायनानै लाबाय आच्छा लकेल खालायनानै थानो ओरैनो थानानैथ' फैसा फैया नालाय खामायनायखौ मानसिया हानायखिनिखौ नाजाखानांगौ आरो आं आदिले 30 बोसोरानो जाफ्रामबाय बिजनेसाव ओंखारना आं बिदियाव ओंखारामोन आं दखान होयोमोन गमथि दखान सामथाइबारियावहाय बै सामथाइबारि आं दा दखाना बे फलाइनाव थांजोब्बायना हाग्रा दखान माबानो एसे दिगदार जानानै आं बायहेरायाव ओंखारदोंमोन नङाबा आङो जायगायावनो 3000 4000 दैलि खामायखायो बिदिनो खालामोन नारेंखल गय बिस्कुट बिदिजोंनो खामायजोबखायो नालेंखर जे सिजोनाव जे ओंखारो बेखौ फानजोबो खमला सिजोनाव खमला लाफाबाय आंगुर आपेल लाफाजोबोमोन दा खोनाखाबाय निस्सय आब'आ मा बुंदों दाबो नै सापागुरियाव ओरैबायदि मैगं लाबोदों बिदि फिथाइ सामथाइ लाबोदों आरो दे आब' होमबा ने बबे बोराय फुरा लाइभआवसो दं आब' दा नायगासिनोसो मानसिफ्रा नै गोबाङैनो माने बे ओनसोलनि बे बाजारनिनो गोबांथार माखासे आब'मोना थोननायलाय नैबे आदाखौ दिन्थिबाय आं गोजाननिफ्राय नङा होमबा आदा मालायबा मा खारननि थोनखो ने आब' नोंसोरो दिन्थिबाय मोजांथार नै आदैया ओमफ्राय माबा बुंनो गोसो आदै माने माखासे गोबांथार मैगं थाइगं फाननाय आइजोफोराथ' नोंखौ मोखां थिनबाय दा बिनि बागै मा बुंनो मैगं फानो जोङो माइरं सेरसेनि दाम थाखाय दा बेनिखायनो जोङो बेफोरखौ उफाय गैयि समाव दा सरकारफ्राव खुनु साहाय्यबो गैया जेबो होला जोंनो एसेबो मैगंखौनो फैसा होयोनो मैगं थाइगं धनि मानसिफ्रासो फैसा मोनो
बेबो मोनसे बिजनेसनि माबानि ओंखारनाय दंनो दा बेखौबो जोंनाव जेबो गैया जोंहा बेखौनो बायस'ना बेखौ फाननानै संनो सालायो दा जेनेबा मैगं थाइगं मावनायनि थाखाय आबादारिफोरनि थाखायबो बेलेग फेसिलिटि गैया ने आदा औ दे दा नायदो नै औ दा नायदो आरो फुरा जोंनिनो बर'निनो बाजारखा जोगोनारखौबो बेबायदि हाखावनानै फानदों नै बेथ' मेन रड जाहैबाय नै लाइभआवसो होगासिनो आं नै बबेथो दं फंबाया नोंना न'आव राइडारखौ लोगो मोनदों बयबो सिनायखायोना दा बेखायनो दैजिरि बाजारा अ दैजिरिसो नै बे बाजारा अ आदसा दैजिरि बाजार आरोना बियो ओमफ्राय बिदिनो सालायबोयो नोङो ने दा बेबायदि आरो ब्रादारखौ लोगो मोनदों दसे बेरायखावलाबायनो आं दे मा लाइटसो होलाबायदो दसे दैजिरि बाजारसो बियो आं सोंनायानो जाबावाखै दैजिरि बाजारखौ अयथासार हाद्रि दसे दे र' अयथासार हाद्रि खुयो नै लामाया ओरैबायदि हाद्रि खुखायो मेन लामाया नै दा बेनिफ्रायनो आसामाला लामाया ओरै भुटान बर्डारसिम जासिगोन आरो जेनेबा माबायावहाय ओरैहाय भुटान मालिबिथा थांलाय फैलाय मोजां जानोसै आरो सापागुरिनिफ्राय लानानै ओमफ्राय बेथ' सना हटेल जाहैबाय हनै दा बेबायदि आरो लामाफ्रा दा बहुद मैगं थाइगं लांफैयो बेयाव फैसा खुस्रा गैया र' गोलोमथारो माथो एसे गिदिंनोसै आङो दसे नायलाय जोबथा गारि खारोना अयथासार माबा जायोना हाद्रि नुबाय माबायदि हाद्रि खुयो दै सारनो मोनागौ मथा मथि दै सारबासो मोजां जायो आरोना दैबो साराखै दा बेनिखायनो ओमफ्राय कमेन्ट खालामोबा खालामदो दे दसे फरायनोसै आङो 1 मिनिटसो हाद्रिया गुफुरल' जाबोखादों खर'आ ओरैबायदि खानाय मोननाय बायदि जाबोजोबदों आंना ओमफ्राय दाबोथ' फुरा खानाय मोननाय बायदि जाबोखादों नै नोंथांमोनासो केमेरायाव नुदोंना नुवाखै जाखो ओमफ्रायनोथ' ओरैबायदि माबाखा मामा किবা লাগবো ना नालागे जेनेबा साइसो आरो ও স্যার ओइ जे माबा आरो फुलि थुलि फानदों नै बेयावहाय मा फुलि फानदों স্যার लोगोफोर आं लाइभखौ दोनथ'नोसै दे आं ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंसो बे सापागुरिनि दैजिरि बाजाराव मा मोनो मा मोनाखै बेखौसो जास्ट आं नोंथांमोननोहाय एसे लाइभ खालामनानैहायसो देखायबाय आरोना दा मोजां मैगंखौनो मोनो जेनेबा जोंनि बर' आइजोफ्रानो फानो बहुद मोजां मैगं मोनो जोंनि लकेल बाजारफ्रावसो बेफोरबायदि मोनबावा आरोना मानो होनना बुङोब्ला जोंनि लकेल एरियायावबो गोबांथार कालेक्सन खालामग्रा थायो नालाय दा बेनिखायनो मोजां मैगंफोरखौहाय बेबायदिनो गामि ओनसोलफ्राव एबा लकेल बाजारफ्राव जायबा बेफारि बिसोर माने साबखांना लाबोनानै दा बे टाउन एरियायावहाय लाबोयो आरो दा बेनिखायनो जोङो माखासे मोजां लकेल मैगंफोरखौहाय जोंनि लकेल बाजारफ्रावहाय बारा नुनो थाङा आरोखि जेनेबा बबेबा मोजां आरो बुस्थु आं बुंजोबनो थाङाखै जेनेबा
माखासे बेफोरबायदिनो जाथाव मैगं जायनि फलाव जिगाबनि मैखुन थायो मा थायो ओमफ्राय बिदिनो आरो गोदान मैगं मोजां बेफोरबायदि मैगंखौ साबखांना लाबोनानै नै बेफोरबायदि दैजिरि बाजारफ्राव मोनगोन आरो ना फुरा मोनगोन टाउनावहाय मा नांगौ बेखौनो मोनजोबो आरो मैगंफ्राखौ दा बेबायदि आरो अब्ला लोगोफोर आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै दे बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जायफोरा आंनि लाइभआव दसेबाबो थाबाय बायथ' खोना